गासिबो जाजोबगोन खिन्थु नाजानायजों साननायजों थांखि गोरोबनांगोन आरोखि जेनेबा नों बिजामादै इन्जिनियार लुबैदों मादै नोङो बिजामादैखौ इन्जिनियार लुबैदोंब्ला नोंनि फिसाजोखौबोथ' एसे बानायनांगौ इन्जिनियार हौवाया माबायदि हिनजावखौ लायो नंगौ नाङा मादै जुदि नोङो नोंनि फिसाजोखौ मेट्रिक फेलसिमल' फोरोंनो हायोब्ला इन्जिनियारा बोरै लालायखो धरम थालिया दा बिनि जिनिसा सम्बुगा लहाखौसो सिथाबगोन सिलभारखौ सिथाबा नंगौ नाङा इन्जिनियारा गोरोंखौसो लागोन नंगौ नाङा थालिया बिदि मादै मिथिबाय जिनिसखौ नों सम्बुखौ माबा गुबुनाव सिथाबोसै बे सिथाबो नामा लहाखौब्ला डाइरेक्ट बोगोन बे सम्बुगा गावसो बोयोथ' दा नोंना फिसाजोआ एसे माबाबा आरोखि इन्जिनियारा मादै जों माने बिदि फसायबाय नालाय राइट स्पिड होनगोन डाइरेक्टनो माने सम्बुगाबो फैबाय थालिया बिदि जिनिसथ' एनेख'आ फै रोजाबसै जाबायना दे डाइलगा बांद्रायबाय ना होबावसै दा बिदि जिनिसा दा गावनि माबाखौसो थि खालामग्रोनांगोन ना नङा होमबा आंना लोगोफ्रा है नोंनानो थि जाबाय बन्धु होनो सोरबा हाय आंना थि जाखागोन आं साननानै मावनानै थिगैनो मावदों नालाय थालिया दासो सोरबा बकेल लाद्लाबायनो एडमिसन लागासिनो दं आंथ' बकेलबो लायाखैना मानो लाद्लाबायनांगौ जाखो बिदि जिनिसा थालिया माने समजों लोगोसे मावबा गासिबो जिनिसखौ मोनो जिनिसानो नोंनि उनावसो नोंनि सिगाङाव नङा थालिया ना नङा जोंनाव फैसा बानायग्रा मेसिन गैया नाथाय फैसाखौ जों खारफाहोनो हायो नोङो बेवहायफोर नङा होमबा ना नङा फैसाया हारसिं फैयो मावबानो फैयो जा लाजियानो सम ना फैया दालाय मावबानो मोना फैसाखौ मा दाम दं बे फैसायालाय जेबो गैया नै नङा सानबावबाय बियो मा दाम दं फैसाया मावबानो मोनो आयो ट्रेक्टराव बाला सालिदों सानसेयावनो 700जों 3.5 केजि बेदर मोनो मा दाम दं है थालिया मावबानो मोनखायो एखेबारे मावनांगौल' खिन्थु खस्थ' खालामनांगोन आरोखि दे आं खनग्रोनोसै बडि स्प्रेखौ खनसै Oh ya India ka number 1 body spray for Charmani Medempu Bohanine Hai Shona WhatsApp number hilang आंना टिभि गैयामोन नालाय सिगां माहाजोनफोरनाव उसुं गाखोलायनाय थायोमोन आरो ओमफ्राय बै समाव ओइया इन्डियाखौ नाम्बार 1 बडि स्प्रे फक होननानै ओरै एडभार्टाइज होआ दालाय बेयावनो गान लिरनानै दोन्दोंमोन आरोखि आं ओमफ्राय बेखौ दासो खनलाबायनो सम मोनबाय गोदो उन्दैमोन ना दे number 1 body spray for Charmani Medempu Bohanine Hai Shona WhatsApp number hilang Hai Shona
방향으로 메라질 방향으로 능이 모호라 고라야부 연주 판세 발소나미로 메라질 방향으로 능이 모호라 고라야부 연주 판세 그선한 문패라 그는 아흥을 마블라바브 오야야 인디아 건 넘버1 보리시 백호 샤르나니 머덤프 모하타니 모하니는 하이쇼나 워셔 남바르헬라 jelas bangsa Shadow kau lain ni Slim tiles bagi Nanggo demi Online ni Vitamin protein amne Shadow kau lain ni Slim tiles bagi Nanggo demi Online ni Vitamin protein amne Oh, iti feeling Koi pera krimen Now, mablabade Oh ya ya Ini akan number1 Body spectrum Shanani Medempu Bohatani Bohanini Haishona WhatsApp Number hela Haishona WhatsApp Number hela Haishona WhatsApp Number hela Jadi yang di sini sah Ambilnya Ambil rumah macam Siapa sini pak Mas mentang memberi जानाय उन्दै आहार जानाय गथ'खौ गारनानै खाराखै दिनैसिम खाराखै खालिया खारदों नामा बहाबा खोनादों नोंसोरो मास मोनथाम उन्दै हौवासा मास मोनब्रै जानाय उन्दै हिनजावसा गथ'खौनो उमुकनि हिनजावा उमुक हौवाजों खारबायनो होननाय खोनादों नामा खोनादों खोनायाखै जेब्लानाखि फिसाया 7 बोसोर जायो 10 बोसोर जायो 12 बोसोर जायो क्लास 6 टाइम मोनो होमब्लासो सोरबा बांगालजों खारो सोरबा फिसाइ गोनांखाजों खारो सोरबा सेंग्राजों खारो सोरबा दावराव जाखारोजों खारो नंगौ नामा नंगौ माखायख' सासे गथ' खांनायाव गैयाब्लाबो 5 बोसोर नांगौ 5 बोसोर नांगौ आरोखि नांगौ ना नाङा ओरैनो 2-3 बोसोरावसो मामा खानसै रायलायलाबायनोसै थाबायनोसै बिदिखौ गारना खारा जेब्लानाखि थाग्रा जाबाय फिसा नै बे बाबु मोनफाय स्टेज जाबायना एकदम सलिडसै बिसोरनो गारना खारनो नंगौ ओंखायनो आङो खावलायो सोरबा जुदि सोरनिबा हिनजावा गथ' 5-6 बोसोर 7 बोसोर जानायाव सोरबा हौवाजों रायलायनाय खोनादोंब्ला ओइ समावनो सासे लाबोनांगौ ओइ समावनो आं बुंनायखौ बुजियाखिसै ना माने ना माने खारनो अमसर मोनै खालामनानै होनांगौ आरोखि आं बेखौसो बुंनाय जेनेबा नोङो 3 4सो फिसा लायोब्ला बबेथो खारनो सम मोनो बेलाय जै 4 बोसोर जाबाय 5 बोसोर जाबाय सासे लाबाव जै 5 बोसोर 4 बोसोर जाबाय सासे लाबाव बयबो लानाङा रे जाहोनो हायैनि केपासिटि थायोना बयबो लाना जुदि नोंनि हिनजावा सोरजोंबा लिंक लादोंब्लासो लानांगौ बे फिसा उन्दैखौ लानानै बहा खारनो बेलाय खालिया बेनो आरोखि गथ'नाया जाबाय दा ना बारा बुंबाय आङो बै गाज्रिसो मोनबाय दां ओंखायनो बुंना सानखादोंमोन आङो गाज्रि मोनाखै बाखायख' दे रोजाबावसै नोंजों रायज्लायनायनि